दिनै बागानपारानि बास्का डिग्री कलेजाव गोदान फरायसा बरायनाय हाबाफारि जायो। फुंबिलि समाव कलेजनि फिरफिला बिरहोनानै जागायजेननाय गोदान फरायसा बरायनाय हाबाफारिनि गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो बिटिसिनि बुंथिगिरि काथिराम बर' बिथाङा। गोदान फरायसा बरायनाय हाबाफारिनि गेवलां मेलाव मुसलपुर कलेजनि गोरायुं प्रियनाथ बसुमतारिया गाहाय आलासि महरै बाहागो लानायजों लोगोसे बागानपारा दखरा एबसुनि आफादगिरि मनज बर', बागानपारा दखरा आसुनि आफादगिरि मनजित दासजों लोगोसे गुबुन गुबुन आफाद गौथुमनि बिबानगिरि बिथांमोनाबो बाहागो लायो। मख'जाथावदि बास्का डिग्री कलेजनि गोदान फरायसा बरायनाय हाबाफारियाव मेल बेखेवगिरि महरै बाहागो लानानै बिटिआर गोरोबथानि दफा बादियै बिटिआरनि गं 10 डिग्री कलेजफोरखौ थाबैनो सोरखारि गनायथि मोनहोगोन होनना बिटिसिनि बुंथिगिरि काथिराम बर' बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो। बास्का डिग्री कलेज बियो जोबोद मोनसे गोजाम कलेज आरो बे कलेजाव दिनै 33थि बोसोर गोदान फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि बेवहाय जादों आरो बे गोदान फरायसाफोरखौ बरायनाय जे हाबाफारि बे हाबाफारियाव आं बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैदों। अदेबानि आङो बे फरायसालिमानि जे गभार्निं बडिनि बे गभार्निं बडिनिबो आफादगिरि आरो बे आफादगिरिनि बिबानखौ लानायनि उनाव थारैनो बे कलेजाव माखासे जिखिनि इनफ्रास्ट्राक्चार बे इनफ्रास्ट्राक्चारफोरनि जिखिनि जेंना बे जेंनायाबो एसे सुफुंजानो थांगासिनो दोङो। बेवहाय मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ बिल्डिंनि थाखाय गोनांथिमोन। बेखे एडमिनिस्ट्रेटिभ बिल्डिंनि जिखिनि लुफुंनाय बे लुफुंनाय हाबाफारिया जागासिनो दोङो आरो 2023 आरो 2024 मायथाइनि जि बिटिआरनि रां बावजा बे रां बावजायाव सोलोंथाइ बिफाननिफ्राय बेवहाय जि फरायसाफोर बे फरायसाफोरनो थाखाय बेवहाय माखासे अडिटोरियामनि गोनांथि दोङो आरो बेवहाय लाइब्रेरिनि गोनांथि दोङो आरो बैखौ नोजोर होनानै बिटिआर सरकारनिफ्राय 1 कौटि रां बेवहाय मोनसे 1 कौटि रांनि मोनसे मा होननानै बुंदों आसुनि बेखौ बेवहाय होनाय जादों आरो बेवहाय नुदों दे नैबे जिखिनि फरायसाफोर बे फरायसाफोरा आगोलनिख्रुइ बेवहाय गोबां फरायसाफोरा बांदों आरो जि बिटिआर सरकारा जि बिटिआर सुक्तिनि जि 6.3 बे 6.3 बायदियै जि फरायसालिमाफोरखौ सरकारि खालामनाय जिखिनि दफा जि क्लज बे क्लजखौ बिटिआर सरकारा बेखौ मावफुंनो थांगासिनो दोङो आरो बेवहाय मिजिंथिदों जिखिनि नर्म्स बा क्राइटेरियाखौ बिटिआर सरकार बा सोलोंथाइ बिफाना बेखौ खालामदों आरो बेवहाय बास्का डिग्री कलेजा बेयो फैबाय थानाय समाव बियो मोनसे मोजां रादाब मोननो थांगासिनो दोङो मोननो थांगासिनो दोङो आरो बे बास्का डिग्री कलेजानो जोंनि नैबे बर्मानि नलबारिनि साहा ओनसोलनि मोनसेल' गोजौ सोलोंथाइनि बियो फसंथाइ आरो बे हिसाबै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो बे कलेजाव फैखांबाय आरो बे हिसाबै बिथाङा बे फरायसालिमानि सोमोन्दै जोबोद मोजाङै बिथांनियाव गोसोआव हाबनानै दोङो आरो बै हिसाबै बिथांनि जिखिनि मोनसे नाजानाय बे नाजानायाव नैबे बास्का डिग्री कलेजजों लोगोसे जायफोरा क्राइटेरियायाव गोरोबनाय जिखिनि कलेजफोर दोङो बे कलेजफोरा थाबैनो सरकारि जानो थांगासिनो दोङो 10 खान फरायसालिमाफोरा। बेवहाय बिटिआर सरकारनिफ्राय जेसेबां नांगौ बायदियै इनिसियेटिभ बे इनिसियेटिभखौ लानांगौ आरो बे इनिसियेटिभखौ लाबाय थादो गमामायैनो आगोलनि जिखिनि सरकारफोर बे सरकारफोरा बेसेबां इनिसियेटिभ लादोंमोन बे आलादा खोथा खिन्थु आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय जि मोनसे सरकार बे सरकारखौ आं नुनो मोन्दों दे बेवहाय जिखिनि जेंनाफोर दोङो बे जेंनाफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय बेनि सायाव नांगौ बायदि जि मोनसे गरन्थ बे गरन्थखौ लादों आरो जिखिनि जेंनाफोर दोङो बे जेंनाफोरा थाबैनो सुस्रांजानायनि लामायाव थांगासिनो दं। लोगोसेनो गोदान फरायसा बरायनाय हाबाफारिनि गेजेरजों बास्का डिग्री कलेजनि गोरायुं नागेश नार्जा बर'आ ओरैबायदि फोरमायो। बास्का डिग्री कलेजनि बेयो जाबाय 33थि गोदान फरायसाखौ बरायनाय हाबाफारि। आगोल बे बास्का डिग्री कलेजा 1987 एस्टाब्लिश्ड नाथाय जोङो पारमिसन मोनदोंमोन 1991 मायथाइनिफ्राय। बे 1991 मायथाइनिफ्रायनो जुनियर कलेजजों लोगोसे थाफानानै जों फ्रेसार ससियेलखौ खुंबोदों। नाथाय गभर्नमेन्टनि थिननाय लेखा जोङो जुनियर आरो सिनियर गावस्रानो गोनां जादों आरो दा
बास्का डिग्री कलेजा गावनो निजा मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ माबा गोहो लानानै बास्का डिग्री कलेजखौ खुंगासिनो दं दा दिनै बेयो फैयै फैयै 33थि फ्रेशमेन ससियेल डे जोंनि बे फरायसालिमायाव आगोलनिख्रुइ फरायसानि अनजिमाया बांबोगासिनो दं आरो बेयाव जोंनि फोरोंगिरि बिथांमोनाबो जथेस्थ' त्याग खालामदों जथेस्थ' सेक्रिफाइस खालामदों फरायसाफोरखौ मोजाङै सोलोंथाइ होनो थाखाय जोंनि रिजाल्टफोरा गुबुन कलेजफोरनि रुजुनायाव बहुद मोजांसिन आरो बहुद मोजांसिन माने 80%नि एबभआव जोंनि स्टुडेन्टसफोरा दासिमहालागै पास खालामदों बबेबा मोनसे सेसनाव 100%बो पास खालामनाय दं जोंनिया गतिके आं आसा खालामो फैगौ बोसोरफोराव जोंनि फरायसानि अनजिमाया आरोबाव बांबोगोन दा जोंहा दङ प्राय 400 फरायसा दं जोंहा दा आरो फैगौ बोसोरफोराव जोंनि रिजाल्टफोरखौ नायोब्ला जों बुंनो हायो मा जोंनि फरायसालिमायाव आरो फरायसानि अनजिमाया बांबावगोन दिनैनि बे 33थि फ्रेशमेन ससियेल डेआव जोङो बे फ्रेशमेन ससियेलनि बे माबाखौ दरखंखौ बेखेवनो थाखाय जोङो 69 नं बरमा समस्तिनि एमएलए सारखौ हांख्रायदोंमोन नाथाय बिथाङा देहा गाज्रिनि थाखाय गाव फैनो हायासै बिथांनि रिप्रेजेन्टेटिभखौ जोंनिसिम हगार हरदों आरो बे रिप्रेजेन्टेटिभआ सम बायदियै गथ'फोरनो बे लांगोनाखौ बेखेवनानै होलांदों बेनि उनाव गथ'फोरा बे 2 घन्टा गावसोर इन्टारेक्सन खालामबाय आरो इन्टारेक्सन खालामनायनि उनाव 12 बाजिनिफ्राय जोंहा गेवलां मेला जागायदों 12 बाजियाव गेवलां मेलखौ बेखेवनो थाखाय जोङो बिटिसिनि बुंथिगिरि आरो बे फरायसालिमानि आफादगिरि मानगोनां मुस्रि कातिराम बर' सारखौ जोङो हांख्रायना लाबोदों बिथाङा जोंनि बे हाबाफारिखौ बेखेवनानै होलांबाय आरो जोङो चिफ गेस्ट हिसाबै हांख्रायदोंमोन बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि एकाडेमिक रेजिस्ट्रार डक्टर मन्जिल बसुमतारी नाथाय बिथाङा अफिसियेल खामानिनि थाखाय बिथाङा दिनै बेयाव नुजाथिनो हायाखिसै बेनिफ्राय थांखिजानाय बुंथि महरै जोङो हांख्रायनानै लाबोदों मुसलपुर जौमा फरायसालिमानि प्रिन्सिपाल डक्टर प्रियनाथ बसुमतारी आरो हांख्रायजानाय आलासियाव दङ जोंहा बे बास्का सिनियर सेकेन्डारिनि प्रिन्सिपाल भुसन चन्द्र शर्मा आनसलिक एबसुनि प्रेसिडेन्ट आफादगिरि मनज नार्जारि आरो आनसलिक आसुनि आफादगिरि बिथांखौ हांख्रायदों आरो आदिबासि स्टुडेन्टस इउनियननि आफादगिरि बिथांखौ हांख्रायदों आरो अल आसाम स्टुडेन्टस इउनियननि आफादगिरिखौ हांख्रायदों आरो जोबनायाव जोङो मोनाबिलियाव गथ'फोरखौ रंजानाय हिसाबै आरो खामानि मावनानै मेंनायखौ गोसोखौ गोजोनलायनाय हिसाबै मोनसे हारिमुवारि हाबाफारिबो लाखिनाय जादों बेयाव जोङो बे जायगानि देंखोगिरि सिमा कसारिखौ हांख्रायदों आरो उदालगुरिनि नितामनि बर'खौ जोङो हांख्रायनानै लाबोदों